जाजोबदोंमोन बेफोरजों सिगां नैबे थांनाय बोसोरावहाय सिगां बेजों ओरै बानायजोबदोंमोन बेजोंहाय न' फिसा फिसा लुदोंमोन जिगाब थुरिनि ओरै गासिनो थाबायग्रा दंजोबोमोन ओरैहाय दा गैया नै देग्लायहाय बानायगोन खोमा माखासे बेफोरबायदि दाननानै दोननाय जादों नै बानायगोन बिसोर बानायनायालाय बै सेथिंजाय बानायो बै साइडआव बानायगोन बिसोरो बैयाव दै खाथिजों बै साइडआव बानायगोन बिसोरो गुवाराथ' गुवार गैयालाबो 10-12 बिगा 12 बिगासो सुनो हागौ नङा 15 बिगा 14 बिगा हटेल पिकनिक स्पटनि माबाग्राफोर एसे फोसाबग्राफोर डेक'रेसन बानायग्राफोर पिकनिक स्पटनि बै साइडनाव डेक'रेसन बानायगोन बिसोर बे हा खोनायनि नुदोंना आं थांदैयावहाय दै खोथेदों दा इयावहाय बानायगोन बिसोर डेक'रेसन बे साइडजोंहाय माखासे डेक'रेसन बानायो बिसोर बेवहाय फालिनि सिम्बल माबा होगोन दैयावहाय ओरै माखासे डेक'रेसन बानायगोन बिसोर सिगां थांनाय बोसोरावबो ओरै बानायदोंमोन दा थांनाय बोसोराव नै ओरै बानायदोंमोन ओमफ्राय एबाराव ओरै बानायगोनसै बिसोरो नै ओरै सिदानो नैबो दंफां दाननानै दोनजोबखाबाय बे दंफांजों बानायगोन बिसोरो थांनाय बोसोरनि बायदि एखे सेम दालां नै ओरै जाबाय थानाय ब्रिज जाबाय थानाय ब्रिज गासिबो हनै फोरालाय ओरैबायदि गुवार बिदि जानानै थागासिनो स्टेजआबो नै दासिमबो जेबो जौगारानो गैथ'वा सानथाम दंबावो नालाय जेबो जौगारानो गैथ'वा स्टेजआबो बानायनायानो जाबाय बेयावनो गाखोना सिङाव फैयो आरो सिंगारफ्रा फुकन बर'मोनाबो गाखोना होख्लायफैगोन फुकन बर'मोनाबो गाखोना होख्लायफैगोन होनदों नामा मनिषा मोना मनिषा एक्ट्रेस मोना बेखिनियानो गोथैजों नांथ'नायसै दालाय माथो उपाय